धेमाजि जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफादनि 30 बोसोरसेला जथुम्मा आथिजान गुदि फरायसालिनि बर' गुदि फरायसालिनि गेलेग्रा फोथाराव लोगोसे आइजनसे आफादनि धेमाजि जिल्ला कमिटिनि बे जुथाइ खुंनाय मेल बावहाय सफैनानै आङो बुंनांगोन खोब गोजोननाय मोनदों आरो जोंनि माहारियारि जि जेंनाफोर दङ बे जेंनानि सायाव सावरायलायनायनि गेजेरजों आरो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियावहाय जालांनाय बर' सान्थि सुक्तिनि सोमोन्दैबो गोरोबथानि सोमोन्दैबो जि बाथ्राफोरखौ सावरायनायनि खाबु बाहाय मोननो थांदों बा खाबु लालायलायदों आरो जोंनिफ्रायबो जोङो मिथिहोनांगौ दंखायो बे बाथ्राखौ मिथिहोनो आङो बेवहाय नुजाफैदों बे हिसाबै आङो खोब गोजोननाय मोनदों। बर'नि थामथि गोरोबथायाव जिहेतु जों खोनानो मोन्दों वेलफेयार अट'नमास काउन्सिल मोनगोन ना अट'नमास काउन्सिल मोनगोन दा गोबां रायजो राजानि गेजेराव नैबे गोनो गोथोआ सोमजिदों। जायखिजाया बे बाथ्राखौ रोखा जालायनाया मोजां जायो सोदोब आरो खामानि मावनाय वार्डिंआ जायखि जाया सोदोबा जायखि जाया मोनसे माबाखौ जोंनो लिरनानै हरफादों आसामाव थाखानाय जि सेटेलाइट अट'नमास काउन्सिल दङ बे अट'नमास काउन्सिलखौ जि खान्थिफोरजोंहाय दिनै सासन खालामबाय थानाय जादों बे एखे खान्थिनि गेजेरजोंनो जोंना वेलफेयार सोदोबो जों बिमुं गाबज्रिनाय जादोंबाबो खामानिया एखेयानो जागोन इन द लाइन अफ दि एक्जिस्टिं अट'नमास काउन्सिल होननानैबो बे एसे मोनसे सेन्टेन्स लिरफाखानाय दङ आरोखि ओंखायनो बेवहाय जेंना गैया आरो मोनसेया जाहैबाय आसामनि मानगोनां गिबि मन्थ्रि सर्बानन्द सन'वाल आरो आसामनिनो मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हाग्रामा महिलारि सारमोना स्पस्त'भाबै बुंदों बेवहाय जिंगा सिनांगौ जेबो गैया बेयो अट'नमास काउन्सिलानो आरो मोनसे खोथाबो बुंदों जि बिलखौ जों बानायगोन आसामावसो बानायनाय जाखागोन बर' अट'नमास काउन्सिलनि माबाखौहाय बेवहाय जेबो सिन्था खालामनांगौ गैया उसुबिदा जेबो गैया बे हिसाबै जोंहा फोथायनाय दङ आरो नैबे फैगासिनो थानाय गाबोननिफ्राय जानो गोनां बाजेट सेसन बे बाजेट सेसननि जोबनाय फारसे जोंनि बिलखौ लाबोनाय बाथ्रा दङ बर' कालचार अट'नमास काउन्सिलनि बिलखौ लाबोनाय बाथ्रा दङ जोंथ' अट'नमास काउन्सिलखौनो दाबो जोङो लिरदों आरो जोंनि ड्राफ्ट जि मडेलिटि बेवहायबो जोङो बेखौनो लिरदों आरो बेखौनो जों साबमिसन होगोन आरो बेवहाय जोङो फोथायनाय लादों जे सोदोबा जों लुबैनायानो फैगोन आरो जुदि माबा फैया बेवहाय जोङो उनावहाय मा रोखोमै रायलायनांगौ बेखौ रायलायनांगोन खिन्थु खामानिया जिंगा सिनांगौ जेबो गैया अट'नमासबाबो वेलफेयारबाबो दा जि माने खान्थिफोरनि गेजेरजों एल'केसन फैदों आरो बेखौ रानदों बा खामानि मावदों बेबायदि खान्थिनि गेजेरजोंनो बर' कसारि जि मोनसे जोंनि खुंथाइ मोनगोन बेबो बे रोखोमैनो खामानिखौ मावगोन आरोखि। जिहेतु जों खोनानो मोन्दों दा गाव खुंथाइनि जिहेतु ड्राफ्टखौ जों खालामबाय दं होननानै खोनानो मोन्दों दा बे ड्राफ्टनि सोमोन्दै फंनैसो फोरमायलांसै। बे ड्राफ्टखौ जोङो बानायगासिनो दङ बे ड्राफ्टआवहाय जोङो जि मोनसे माबाखौ लादों दा थाखानाय अट'नमास काउन्सिलफोरनिफ्राय एसे साबसिन होनो होननानै सरकार जिहेतु बुंदों ओंखायनो जोङो बुंग्रोनाया थिग जानाय नङा खिन्थु जोङो साबसिनैखौनो बानायगासिनोबो दङ जायखिजाया फोथायनायखौ लाखि बेखौ थाबैनो जोङो मोनथिहोगोन आरोखि। बबे मोनसे एनअसिनि बाथ्राखौ बुंखो? जों खोनानो मोन्दों दाख्लैसो कार्बि आंलं एरियायाव बर'फोरखौ एसटि हिल्स होनायनि सायाव कंग्रेस सरकार आरो कार्बि स्टुडेन्ट इउनियनआ अजद होदों दा बेबायदिनो जोंनि नैबे वेलफेयार काउन्सिल होनायावबो गुबुन गुबुन हारिनि जिहेतु सिङाव गोबां बर' हारिफोरा दङ दा बेफोराव एनअसिजों माबाफोर जेंना सोमजिगोन होननानै नोंथाङा सानो? बिदि गुबुन काउन्सिलनि बाथ्राखौ निस्सय बुंदों गुबुन काउन्सिलाव जिहेतु जों हाबनानै दङ दा जोङो बेवहाय रोखा जागोन जे मिसिंनिफ्राय जोंहा माने गिनांगौ जेबो गैया बा टिवानिफ्रायबो जोंहा गिनांगौ गैया सनवालनिफ्रायबो गिनांगौ गैया देउरिनिफ्रायबो जोंहा गिनांगौ गैया जायखिया राभाफोरजों एसे रायलायनांगौ दं आरो राभाफोरजों रायलायनानै जोङो माखासे जेंनाफोरखौ एसे मोनथिलायनोबा बिथांमोननिफ्राय जोंहा रोखा जालायनो गोनां दं बेखिनि आरो एनअसि गुबुननिफ्राय एसेबां लानांगौ होननानै गोनांथि दं बायदि जों मोनाखै आरो बावहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो जोंनि दानि डेभेलपमेन्ट मिनिस्टार डक्टर आमार जोंनि माबाया मा होनो जोंनि मन्थ्रि चन्द्रन ब्रह्म बिथांमोनहा बेनि सायाव थाबैनो रायलायनो बाथ्रा बुंदों। दिनैनि नैबे धेमाजि खौसेथि बर' सुबुं आफादसिम बोसोरसालियाव नुजाथिफैनानै नोंथाङा मा बुंनो? गिबियावनो धेमाजि जिल्ला
खौसेथि बर' सुबुं आफादनिसिम आंनि गोसो गोरबोनिफ्राय साबायखरखौ बावहरग्रोबाय। जिहेतु थांनाय 27 जानुवारि अक्ट'आव मोनसे भारत सरकार, आसाम सरकार आरो खौसेथि बर' सुबुं आफादनि गेजेराव बिथांमोनाबो सागान होदोंमोन, मोनसे एकर्ड जाबाय। बे एकर्डनि जायफोर दफाफोर दङ बेयो जाहाथे जाफुंसार जायो, बेनि थाखाय जोङो जोंनि हेफाजाबखौ जों होगोन आरो इयुनाव बिथांमोननि जिखिनि दफाफोर जाफुंसारनायाव जाहाथे गासैबो रायजो राजाया बेखौ हेफाजाब होफायो। बुंनो गोनां माने जोंथ' जागायजेननायनिफ्रायनो जेब्ला खौसेथि बर' सुबुं आफादा दाजादोंमोन, बे समनिफ्रायनो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा जों बिथांमोननि दाबि दावानि जायफोर डेमनस्ट्रेसन एबा गुबुन गुबुन हाबाफारियाव जों बाहागो लाबोदों आरो बिथांमोननि बे हाबाफारिया जाहाथे जाफुंसार जायो बेनि थाखाय जों सब समय हेफाजाब होदोंमोन आरो नैबे एकर्डआ जायफोर दफा हाबबाय बेयावबो आसामनि गुबुन गुबुन जायगायाव बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर'फोरा जाहाथे समान खाबुखौ मोनो, बेनि थाखाय जोङो बिथांमोनखौ बा खाबुखौ सोरखारा होयो, बेनि थाखाय बिथांमोननि नाजानायनि थाखाय जों हेफाजाब होबाय थागोन। बुंनो गोनांथ' जों बिथांमोनखौ हेफाजाब होगोन, बेनो बिनि एकर्डआ जाफुंथों बेखौ जोङो आसा खालामो। बिटिआरनिथ' इलेक्सन नङा, बियो बिटिसिनिसो इलेक्सन। बिटिसि इलेक्सनाव जों खावलायगोन जाहाथे इलेक्सना मोजाङै जाफुंलाङो सान्थिनि गेजेरजों, जोंनि गेजेराव जाहाथे जेबो दाङाबाजि जालाया। मानोना दाङाबाजि जालायबा जोंनि गेजेराव जोंनि हारियानो खहा जायो। बेवहाय बेखौ जों खावलायगोन दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि जानानै जे इलेक्सना जाहाथे मोजाङै बारग'लाङो। मेलनि गेजेरजों बा बे बिजोंनि गेजेरजों जोंनि बुहुमनि बर' आइजोफोरखौ मा फोरमायनो सानो आरो माबायदि जोंनि बर'खौ दैदेनलांनो थाखाय खावलायो बर' समाजखौ? बुहुमनि आइजोफोरजों जों समानै फेर मारिनोब्ला दहायनो आं बुंखादों जे मेलनि गेजेरावबो आं खावलायदों जे जोङो गुबुन हारिजों फेर मारिनोब्ला जों गुन गोनां जानांगोन, सोलोंथायावनो बा गुबुन गुबुन बिथिङाव जोङो राफोद जानांगोन आरो जों जेब्ला राफोद जायो अब्लासो जोङो गुबुन हारिजों जोङो समानै आगान सुरनो हागोन आरो जोंनि गेजेराव जायफोर गाज्रि हुदाफोर दङ, दहाय बुंनाय बायदि निसा बेसादानो होन एबा जोंनि फरायै जि हुदा, बे हुदाफोरखौ जों नागारनांगोन आरो निसा बेसादफोरखौ जों लानायखौ गथ' गथायखौ जों होबथानांगोन आरो बे जोंनि बर' बिमानि गिबिसिन जों बिबान आरो गासिबो बिमाया बेखौ नाजानांगोन, अब्लासो जोंनि समाजा गोग्गो आरो मोनसे गेबें जागोन। बेखौ आङो हास्थायो आरो आइजो अनसाय आफादा खावलायगोन जाहाथे जोंनि बर' बिमाफ्रा गावनि फिसाखौ जोङो नोजोर होनो हायो, होमबासो जोंनि समाजा गोग्गो जागोन। आरो बे आइजो हिसाबै जोंखौ बर' हारिखौ सिनायथि होनो थाखाय माबाफोर सिनायथि होनो थाखाय जिहेथु सोरबा नोंसिनि गेजेराव सोरबा आइजो दं नामा जिहेतु हौवाफोरनि गेजेरजों समानै जिहेतु दावगानो हानाय माबाफोर नुनाय? नङा, बेयावथ' जों गुबुन गुबुन बिथिङावथ' जोंनि आइजोफ्रा दावगादों, अब्लाबो गासैबो दावगायाखै, साफा सानै आइजोआ दावगादों, खिन्थु दासिम बेखौ जोङो जथेस्थ' होननानै जों साना। जों गासैबो समानै आवगायलांनांगोन। आंनि फिसायाल' मोजां जाबा जानाय नङा, बयनिबो फिसाया मोजां जानांगोन, अब्लासो समाजा आवगायगोन। बेखौथ' समासो खोन्थासिगोन माबायदि फैयो। एकर्डआ जिहेतु दाबो आसाम एसेम्ब्लियाव बारग'आखै बा पास जायाखै, बेवहाय बेखौ उनाव बिनि सायावथ' जों दा जेबो बुंथ'वा, समा जोंखौ थिनोब्ला जोङो बिनि सायाव बुंगोन।